थारैनो UPPL आ देरहामारगोन ना? थारैनो ना BPF आ देरहागोन? बे भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना क्लियारैनो मिन्थिगोन सोर देरहागोन आरो सोर देरहानाय नङा नोंथांमोना बुजिनो हागोन। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना मोजां नांब्ला प्लिज शेयार खालामना होनो दाबाव। अके लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै ना मा होनो नोंथांमोन? गिबियै जों बैखौ गोसोखांनांगोन जोंनि हादरा मा हादर? जोंनि हादरा जाबाय मोनसे गणतन्त्र हादर जाय सुबुंखान्थि सुबुं दारा हादर जोंनि। जेब्लानो नों गोसो अब्लानो नों रायजोखौ सोलायनो हायो। बेयो जाबाय जोंनि रायजोनि आखायावसो, बेयो जाबाय जोंनि सुबुंफोरनि आखायावसो दङ दै सरकार सालायनाया। ओंखायनो नोंथांमोना गोसोब्लानो सोलायनो हागोन आरो गोसोब्लानो नोंथांमोना बै सरकारखौनो दोनफिननो हागोन। जाय सरकारा नोंनि मोजां बै सरकारासो आरो जाय सरकारा नोंनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दं बै सरकारखौसो नों बजबगोन। नोंनि खहा मावदोंब्ला बै सरकारखौ नों माबोरै बजबनो, नङा होनबा लोगोफोर? बेयो जाबाय पलिटिक्स, बेयो जाबाय मोनसे राजखान्थि। जेब्लानिया इलेक्सन फैगोन अब्लानो ओरैबायदि मोजां मोजां खोथा बुंगोन ना लोगोफोर, देग्लाय आं ओरैबायदि मावगोन, देग्लाय आं उमुक मावगोन, ओरैबायदि सरकार फैब्ला जोंनि ओरैबायदि सरकार फैब्ला जों ओरैबायदि खालामगोन, ओरैबायदि मावगोन, ओरैबायदि मोजां मोजां खोथा बुंगोन। नोंथांमोना बैफोरनिफ्राय जानगार थानो रोंनांगोन। नोंथांमोना बैसोरजों थांनांगोन जाय नोंथांनि मोजांखौ मावो। नोंथांमोना बैसोरजों थांनांगोन जाय नोंथांनि इयुनखौ आरो नोंथांनि फिसा फिसौखौ जाहाथे इयुनाव हेल्प खालामो। बेफोर सरकारनि फारसे नोंथांमोना आगान सुरनांगोन। जानाय लोंनाय नासावनाय गावनि मुलाम्फानि थाखायल' नों थाङोब्ला अब्ला नोंहा खहा जागोन। बेजों लोगोसेनो जोंनि हारि, जोंनि समाज गासैबो खहा जाजोबगोन। जोंनि इयुन जोलैया गैया जागोन। ओंखायनो जाहाथे बयबो रायजो राजाया मोनसे मोजां डिसिसन लानानै मोजांनि फारसे आगान सुरो आरो रायजो राजानि आखायावनो दङ बियो। नोंथाङा जुदि देरहाहोनो गोसोब्ला नोंथाङा देरहाहोनो हागोन। नोंथाङा जुदि बैफोरबायदि सरकारजों थांनो गोसोब्ला बैफोरबायदि सरकारजोंनो थांनो हागोन जाय नोंनि मुलाम्फानि बेनिफिटनि थाखायल' मावनायखौ लुबैयोब्ला नों बैफोरबायदि सरकारजों थांनो हागोन। हारिनि आरो इयुनखौ सानालासेनो गावनि खालि मुलाम्फानि थाखायल' थाङोब्ला नों बैफोरबायदि गाज्रि सरकारजों थांनो हागोन। आं नोंथांमोनखौ डाइरेक्ट खावलायाखै जे नोंथांमोना UPPLनो हो, नोंथांमोनखौ खावलायाखै आं डाइरेक्ट BPFनो होनाङा होननानै। नोंथाङा जेराव मोजां नांदों बेहाय हो, नाथाय भट मोनसे होनायनि सिगां नोंथांमोना 100 बार सानग्रोनांगोन। मानोना नोंनि मोनसे भटआनो नोंनि इयुनखौ, नोंनि फिसा फिसौनि इयुनखौ सोलायहोनो हागोन आरो बे नोंनि मोनसे भटआनो जोंनि समाजखौ सोलायहोनो हागोन, जोंनि हारिखौ, जोंनि फरायसुला फरायसुलि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि इयुनखौ सोलायहोगोन। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे नोंनि बै बेसेन गोसा भटखौ जाहाथे मोजांनि थाखायल' बाहायो। नोंथांमोना 500, 1000 बायदि होनानै बायजायोब्ला नोंथांमोननि बै बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना गावनो सनमान गैयै, मान गैयै खालामना लानाय बायदि जागोन। ओंखायनो गावनि बेसेन गोसा बै मोनसे भटखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां होनानै जाहाथे जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जौगासार। अब्ला लोगोफोर, बे नोंनि आखायाव। नों सोरखौ देरहाहोनो, सोरखौ फेजेननो बे नोंनि आखायाव। नों जायखौ मोजां नांदों बेखौ हो, नाथाय मोजाङै हो आरोना। सानै हयैनो होयोबानो जाबाय। जाहाथे जोंनि हारिनि खोथा दंथ', जोंनि इयुन जोलैनि खोथा दं। ओंखायनो नोंथांमोना सानै हयै होयोबानो जाबाय आरोना। बेयो जाबाय पलिटिक्स आरोना। सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौ बुंनो हाया। मानोना बेयो पलिटिक्स, बेयो राजखान्थि। मा जायो मा जाया बेहाय रावबो मिन्थिया। सोरबा थैलायोबो, सोरबा मोजांबो जायो। बेनि गेजेरजोंनो आरोना मोनसे मोजां सरकार फैयो जाय सरकारानो जोंनि थाखाय इयुनखौ सालायलाङो। आरो जुदि गाज्रि सरकार फैयोब्ला आरोना, गाज्रि सरकार फैयोब्ला जोंनि सारा
जोंनि थासारियानो गाज्रि जायो आरोना इयुनाव खामानि माखासे मावनो गोनां खामानि दं जाय माने गोबां जोंनि डेभेलपनि थाखाय खामानि मावनो दंना बेफोर खामानिखौ मावनो हायो जायो बेनो गावनि बेनिफिटनि थाखायल' बाहायो फैसाफोरखौ फैसा थाखा बायदि फैनायफोरखौ माने सुबुंफोरनो बाहाया गोबां जोंनि गेजेराव माने रां रुफा गैयै गोरिब न'खर दं बेफोरनो माने एसेबो हेल्प खालामा आरोना बेनि जोहैनो जोंनि सुबुंफोरा माने जौगानो हायाखै लेखा फरायनो हायाखै रां रुफानि प्रब्लेम गोजानाव फरायहैनो हायाखै फरायदों मोजां फरायदों ओमफ्राय उनाव माने गिदिर फरायनो हाया रां रुफानि प्रब्लेम बेहायनो माने गाज्रि जायो जोंनि दुखिया गोरिब न'खरनि सेंग्रा सिख्लाफोरनि फरायनाया आरो बेनि थाखायनो माखासे सेंग्रा सिख्लाफोरा गोजानाव खामानि मावनो थांनो गोनां जायो आरोना लोगोफोर जों बायजोआव थांब्ला जोंनि आसामनिफ्राय ओरैबायदि दं आरोना आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बर'फ्राबो ओरैबायदि खामानि मावनो थांनाय दं लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना अब्ला लोगोफोर भिडिअ बेसेनोमोन लोगोफोर आं माने बेहाय रावनिबो BPF निबो एगेन्स्ट नङा UPPL जोंबो सापर्ट नङा आं मोननैनि गेजेरावनो दं माने रावजोंबो आं एगेन्स्ट नङा रावखौबो आं सापर्ट खालामा जाय मोजां बेनो मोजां रावखौबो आं माने गाज्रि होननानै खावलाया बेहाय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय आरो नोंथांमोना मोजां नांबायब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुनानै अलाव सेलेक्ट खालामनो दाबाव जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांमोननिसिम बयनिख्रुइबो गिबिसिन मोनहैगोन अब्ला लोगोफोर बे राजखान्थि आरोना सोर जेनगोन सोर देरहागोन बेहाय रावबो बुंनो हाया अके लोगोफोर भिडिअआ बेसेनोमोन अके लोगोफोर थेंक्स फर वाचिं बाय बाय